Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ बोरै जागोन मिथिला आङो मानो होनबा नैबेखिनि दा नुबाय थानाय भिडिअआ दानि जोङो मोनसे जायगायाव थांदोंमोन आरोना मोनसे जायगायाव माने आदा मोनहानाव थांदोंमोन ओमफ्रायो फैनाय समाव आङो एसे भिडिअ लादोंमोन आरोना ओमफ्राय बिराद साउन्डथार आरोना रायलायबोदोंमोन जों माबा माबि एसे ओमफ्राय माबायानो माथोआनो मोजां क्लियार जायासै आरोना मानो होनबा बार बारबायबो दंमोन नालाय एसेनो ओमफ्राय आरो ओरैनोबाबो स्कुटि सालायनायाव इदि भिडिअ लाबाथाय बोरैबा खोनाजोबो आरोना मोजां जाया मोजाङै खोनाया ओमफ्रायो होमबाबो आङो भिडिअखौ भइस डाबिं होनानै होनो सानबाय आरोना भिडिअ होनाय सम जाबाय नालाय भिडिअ होनो लुगैयो नै दायो मोनाबिलिनि सम नालाय दानि थांदोंमोन जोङो ओमफ्राय दिनैथ' आं जेबो भिडिअ बानायनाय जायासै नै बेखिनियाल' दिनै बानायनाय भिडिअ बिनिफ्राय आङो दाखालि बावैनिनो आरोना दिनै होनो नागिरनाय भिडिअआ दाखालि बावै एसे माने हराव संनाय जानायखौनो एसे भिडिअ जानायथ' नङा संनाय भिडिअखौ लानानै दोन्दोंमोन आरोना आङो एसे जिखिनि दङ आङो होनानै होसिगोन ओमफ्राय नैबे दा नुबाय थानाय भिडिअआल' दिनैनि आरोना लोगोफोर आदामोननाव थांदोंमोन नालाय जोङो ओमफ्रायो बिनि उनावहाय आङो दाखालि बावै हराव एसे संनाय भिडिअखौ लाना दोन्दोंमोन नालाय नायलांबाय थाबानो नुसिगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बयबो लोगोफोर नै मुनुआ थान्दा बरफसो होनबायमोन आं गथ'आ थान्दा बरफ रायखांबाय थानायखाय मा होनो गाइखेर दाखा जागासिनो नै नामनो गाइखेर जागासिनो गाइखेर दाखा ओंखाम जानानै लाखांबाय दालि ओंखाम ओमफ्राय नै इखो जागासिनो दायो गाइखेर दाखा टेस्टि नामनो टेस्टि sang ngolfalisa wow मनु मानसियानो जि माइसुं जाजोबदो अन्थाव बाथावनो टेस्टि देखा दायो आङो दासो बेसेबा बुरजा खांसिखुरि सुखांदों आरोना भिडिअबो आपल'ड होखांबाय मानो होनबा दा जोङो इसे आगोलावसो नारें जुमब्रा जाखांदों आरोना नोंथांमोना ब्लगखौ नुबाय जानो हागौ नायदोंबाथाय ओमफ्राय दा हराव आङो भिडिअ लाबोबावनोसै होननानै हराव भिडिअ बानायनायबो जाथाराखैमोन ओमफ्राय दिनै एसे बानायनो गोसो जानायखाय आं दायो बानायबाय आरोना नोंथांमोना नायलांदो दिनै जोंहा हराव मा ओंख्रि जागोन बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आरोना दा संगासिनो दङ खांसिखुरिबो ओरैबायदि बुरजा सुखांबाय आं मेंबोजोब्बाय आरोना होमबाबो भिडिअ बानायनो लुगैनायखाय बानायबाय आरोना आङो बिथिं दै गुदुं फुदुंना दोन्दों जिहेथु थास' ओंख्रि संनो नागिरदों ओमफ्राय बिथिं थास'खौ संबायबो दङ आरोना नाखौ एवखांजोबनानै लाबाय र' आं एसे दिन्थिना होनि नोंथांमोननो जिहेतु हरनि संनाय जानाय दिन्थिनो नागिरदों वाव नै थास' मा होनो इदिखौ थास' फेंथा ना मा होनो जावनाय आरोना बियो खिन्थु जोंहा न'आव जावनाय नङा बायनानै लाबोदों थास' फेंथा मा होनो बेबायदिया बानलुखौ एसे ज्रो ज्रो होआबाथाय बानलु एसे ज्रो ज्रो होनांगोन आरोना देनानै रुइग्रोथोंसै ओमफ्राय बिथिंजा नै नाखौ एवनानै लाबाय आरोना एवफ्रामनानै लाबाय ओंख्रियाव होनो थाखाय बेखौ आङो थास'आव खावसे होगोन ओमफ्रायो नै एकदम ताजा ताजा लाइ बायनानै लाबोदों आरोना बे लाइजों खावसे संगोन आरोना लाइ मैगं आङो सायनानै सुना लाखांखाबाय थास'जों एसे संनोसै ओमफ्राय लाइजों एसे संनोसै आरोना नाखौ एकदम गोथाव संनोसै ना पिस दाननाय गेदेर गेदेर इ सासे मानसिया जि फिल्म नायखायोलै आयौ लाइट होआ मा होआ ओइ खोमसि खोमलाव नैयाव आमनो मिन्दो माखोबा बेनो सासेया सौगासिनो संनायखौल' मिथिखायो हले बोलो होनानै सौखायो लगाव ऐनो फैबावदो ऐनो लगाव गारि साबिया लांबाय आहा ताजा लाइ बोखारनाय बेखौ होआ इखौ ना लानजाय मोजां मोनो नालाय दोनबाय आरो ला लानजायखौनो मोजां मोनखायो आं लानजायखौनो आंनि फेभरेट
बेखिनिखौ होना जोबदो थास'आव होखांबायबा थास'आ मोनबाय माला मोनखौ बे नै खांना दोनहरबाय आरोना गुसु जाथों होननानै बा गथा संथारदों नामा हो गथा संथारदों माथो थास'जों ना मोनबाय आरोना लोगोफोर एकदम गुदुं गुदुं दा लाया मोनबानो जानो हासिगोन हेलो गाइस मैं उलाम दे भिडियो मुनो तुम्हारे ब्लॉग भिडियो मैं उलाम दे मुना जी ब्लॉग बानायनो गोरों जाथारबायनो मबाइलखौ लानानै नायलाय आंखौ बानायनो होलायो भिडियो हेलो एवरीवन मुनो हेलो एवरीवन को देखाय पाने ভালকে লো মোবাইল তো এনকা নহয় মুনো এনকা লো এনকা লো ইফালে ধৰিলে দেখা নাপাব हेलो गाइस माम बनाय आसु লাই আঞ্জা মাছৰ লগত লাই আঞ্জা हेलो गाइस हेलो एवरीवन हेलो गाइस मुनुआ बिराद ब्लॉग बानायनो गोरों जाथारबाय हाय लोगोफोर मबाइलखौनो होला आंसो भिडिअ बानायनो नागिरबाय जाल्लाहाय नायलाय मा होनो नागिरदों एसे मिथिगौ आरो ओंख्रियाव गलांगोन मबाइला बेनिफ्राय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओरै होननायावनो हेल' टाटा दियाबो होनलाय आंखौ दे किबा किबिखौ हेल' दे किबा किबिखौ बाबा दिखाई दिबिया हुई আছে ना अलसिया হয় दिखाई दिबिया का हेलो दिखाई दिबिया सा ओ माय गॉड मुनु नोंबो ब्लगारसो जागोन नामा देरबाथाय हो